आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो नंगौ बेयाव 21 डिसेम्बराव गेदेर मोनसे प्रग्राम जानो थांबाय थादों आरो रिजर्टबो बेखेवनाय आरो मेन उद्देश्यआनो जाबाय बे रिजर्टनि प्रमोशन आरो प्लास जिहेतु जोंनि नोंथांमोना मिथिदों जुबिन गार्ड जोंनि गासैजोंबो अनसायजाग्रा नर्थ इस्टआव बिथाङा फैगोन आरो बिथांजों लोगोसे जोंनि मुंदांखा खनगिरिफोर आनाया ब्रह्म जेनेबा बिथां फैगोन ओमफ्राय गिताश्री रामसियारि आरो मुंदांखा इउटुबार जोंनि आलफ्रेडबो फैगोन ओमफ्राय इंलिश मेकार फैगोन ओमफ्राय प्रग्रामानो जाहैबाय 21 डिसेम्बर खालि ओमफ्राय प्रग्रामा स्टार्ट जागोन 6 बाजानिफ्राय ओमफ्राय बे प्रग्रामा जानो थांबाय दङ अरुणाचल आरो आसाम बर्डार जिहेतु लखिमपुर डिस्ट्रिक्ट गहपुरनिफ्राय फैयोबा नोंथांमोना सिमलुगुरि जानानै फैनो हागोन सेसानि नेक्स्ट सेन्टारानो जाहैबाय सनाजुलि ओमफ्राय जोंनि प्रग्रामा 6 बाजानिफ्रायनो स्टार्ट जागोन आरो बहुत आरो माखासे पारफरमेन्सफोर दङ अरुणाचलनिफ्रायनो आरो आसामनिफ्रायबो आरो नोंथांमोना फैनानै मोजां मोनगोन आरो बयनिफ्रायबो हेफाजाब आरो अनसायनायखौ लुबैदों जाहाथे ज' फैनानै नोंथांमोना बे प्रग्रामखौ नायफैगोन आरो बहुत माखासे इउनिक बुस्थुफोर नुनो मोनो नोंथांमोना जाहाथे जोंनि दा जि स्टल बानाय दङ बेबो जोङो गामिनि बा हाजोनिफ्रायनो लायनानै थख' बिलाइ औवा बेफोरजों बानायनाय जादों ओमफ्राय अरुणाचल आरो आसामनि जि माने एथनिक खाद्य सलुवा खाद्य बेफोरखौ बेयाव डिसप्ले खालामनाय जागोन आरो नोंथांमोना बेफोरखौ जानो मोनगोन आरो बयखौबो हांख्रायनाय जाबाय कि बेयाव बे प्रग्रामा जोंनिया 21 डिसेम्बर खालि सानसेनिनो प्रग्राम 21 डिसेम्बराव 6 बाजानिफ्राय प्रग्रामा स्टार्ट जागोन मिनिमाम मोनसे एन्ट्रि फि लानाय जादों बेयाव टिकेटनि बेसेन लाखिनाय जादों बेनो जाबाय दा ओरैनोथ' जों बुङाखैमोन मिडिया माबाफोराव थेवब्लाबो दा जोंनि बेखेवना होनसै जाहाथे दिनाबो खाथिसै आरो जिहेतु जोंनि माबाया अनलाइनाव एभेलेबेल गैया अफलाइनावनो जोङो टिकेटफोरखौ एभेलेबेल खालामनाय जादों जोंनि टिकेटआ एभेलेबेल दं दा सेसायाव ओमफ्राय दैमालु सेन्टाराव सिमलुगुरि सेन्टाराव आरो दुरफां सेन्टाराव आरो माखासे इउटुब माबाफ्रावनो वाट्सएपनि जुगावबो जेनेबा अनलाइननि लानो हागोन आरो बे टिकेटखौ पेमेन्ट खालामनानै ओमफ्राय बेसेनानो जाबाय 300 आरो 500 बेखेवनायनि बेयावथ' जेनेबा बुंनो थाङोबा बेखौ नेक्स्ट माबायाव बुंलायसिगोन नामा जोङो आरो माखासे एक्साइटिं बहुत मोजां आरो खबरफोर दङ बेखौ बेयाव माबाथ'ला नामा